खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 20 जुन 2023 बारायजा मंगलबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामनि शिबसागराव बीजेपी हान्जानि सासे मावथिया बीजेपी हान्जानि दैदेनगिरि जेपि नाड्डानि रेलियाव सानै बिसि आरो फिसाया बाहागो लायैनि थाखाय बिसोर बिसि आरो फिसायखौ इनाय गाग्लोबनानै गोब्राब जखम खालामदों। बीजेपी हान्जानि मावथि आंशुमान बर'आ गौरी सागराव थांनानै बिसान न'आव थांनानै बिसि आरो फिसायखौ इनाय गाग्लोबदों आरो बे जाथाया खालामखांनायनि उनाव बिसि आरो फिसाय सानैखौबो शिबसागर जिल्लानि सिभिल हस्पिटालाव थिसननांगौ जादों। रिपर्टनि बायदिब्ला बीजेपी हान्जानि मावथिजों गाग्लोबजानाय बिसि आरो फिसाया सानफ्रामबो मालायनि न'खराव दिन हाजिरा मावनानै जायो आरो बिसोर रेलियाव थांब्लाथाय बिसोरनो ओंखामखौ सोर जाहोगोन होननानै थाङाखैमोन आरो जाथायनि उनाव जाथायनि सायाव गाग्लोबजानाय फिसाया पुलिसनो केसबो होनाय जादों। गाग्लोबजानाय सानै बिसि आरो फिसायनि मुङा जाबाय थमास सांमाइ आरो पुर्निमा सांमाइ। अखा हादों, बारहुंखा फैदों आरो सार अन्थाइ गावदों। IMD बोथोर बिफाना आसामाव फैगौ 24 घन्टायाव आरोबाव गोबां अखा होननानै सांग्रांथि फोसावनाय जादों आरो आसामनि गोबां जिल्लाफोराव जुन दाना जोबजासिम अखा हाबाय थागोन होननानै फोसावनायजों लोगोसे हाइलाइटबो होदों। लोगोसे सा सानजा भारतनि मेघालया आरो सिक्किमावबो गोबां अखा होननानै सांग्रांथि फोसावनाय जादों। आसाम प्रदेश महिला कंग्रेस हान्जाया आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानि बेरेखा मणिपुरनि उदखारि आफादजों लोब्बा दं होननानै चिफ मिनिस्टारनि सायाव एक्सन लानो थाखाय गोख्रों दाबि खालामदों आरो बे जाथायनि सायाव महिला कंग्रेस हान्जाया पुलिसखौ मोजाङै इनभेस्टिगेसन खालामनो थाखाय खावलायनाय जादों। लोगोसे आसाम आइजो कंग्रेस आफादनि आफादगिरि मीरा बरठाकुर गस्वामी बिथाङा आसाम पुलिस बिफाननि DGPनो गांसे गोसोखां बिलाइबो गथायनाय जादों। कंग्रेस हान्जानिफ्राय बुंनाय बायदिब्ला चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मणिपुराव दाङाबाजि जानायाव भिजिट खालामनायनि उनाव थांनाय रबिबार खालिनि हरनि समाव कुकी हारिनि उदखारि आफादखौ लोगो मोननानै सावरायदों आरो कुकी उदखारि आफादा थांनाय 2018 मायथाइयाव मणिपुराव बीजेपी हान्जाखौ हेफाजाब खालामदों होननानै अजद दैखांदों। डिब्रुगड़ डिस्ट्रिक्टनि बुरलुंबुथुर दैमायाव सानबारियाव नांथाना थानाय 11 मेडिकेल टीमनि मेम्बारफोरखौ NDRF आरो SDRFनि जवानफोरा रैखा खालामनानै डिब्रुगड़ टाउनसिम लाबोफिननाय जाबाय। नांथानायफोरनि गेजेराव डक्टर, नार्स, लेबरेटरि टेकनिशियान आरो हेल्पारफोर दंमोन आरो बिसोरो थांनाय सानबा सिगां चक्रहिला सापरियाव मेडिकेल फेसिलिटिनि थाखाय मेडिकेल फेसिलिटि हैनो थांदोंमोन, नाथाय बिसोरो न' फारसे फैफिननाय समाव नावजों फैफिननाय समाव दैमा गेजेराव लामा आन्दायनानै नांथानानै दंमोन। आसाम रायजोनि सासे सेंग्राखौ मैया बेंगालुरुआव थैनाय थानाय थासारियाव जोखोम जानानै थैनाय थासारियाव पुलिसआ बोखांनो हादों। थैनाय सेंग्रानि मुङा जाबाय राजेश दास, करिमगन्ज डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बादारपुरनि थागिबि। राजेश दासखौ सोरबा बुथारनानै गारना दोनदों होननानै पुलिसआ सन्देह खालामनाय जादों, नाथाय राजेशखौ सोर बुथारखो, मानि जाहोनाव बुथारखो बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव कर्नाटका पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ आरो राजेश दासआ बेंगालुरुनि सूर्या नोगोराव गंसे कम्पानियाव साख्रि मावोमोन। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।